मोनाबिलि समाव बयखौबो बरायहरबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो इसोरनि मोजां दं आंबो लोगोसे मोजाङै दङ बेनि थाखायनो नोंथांमोनजों दिनै नुजाफैनो हालायबाय लोगोफोर दिनैबो आरोबाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायहरबाय बयखौबो आसा खालामो इसोरनो मोजां दा जाहैनोसै आं निउ स्टाइल लाबोबाय आरोना आङो हाब माथो गोराथार बारा गोलाव नङा बुस्थुआ गुसुंथार आरोना आदसा गोलावथ' एखे स' दिनै माबायदि जागोन नायनोसै बेनोसै आरोना लाइट दंलायबावोसो ना थेंक इउ बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे गोजोन मोनाबिलि समाव बयखौबो वेलकाम आङो एसे लेट जाबाय मानोना मार्केटआव थांदोंमोन बिराद खस्थ'नि गेजेरजों सफैबाय आङो मार्केटआवहाय मैगं लायदोंमोन स' लोगोफोर बिराद खस्थ' जादों आरो दिनैहाय भिडिअबो बानायबोदों आं लामायाव ससे भिडिअ लाबोनाय जादों आरोना ससे भिडिअ लाबोनाय जाबाय ओमफ्राय दा बिराद खस्थ' जादों आरोना भिडिअ लाबोनायावबो स्टेन्डआनो बायना होदों दा स्टेन्डखौ देखायगोन माब्रै बायदों आरोना स्टेन्डआनो नैबे गोजोन मोनाबिलि समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो जय हिन्द कमेन्ट हरदो लोगोफोर कमेन्टआ श' जायाखै नामा मानोबा कमेन्टखौ नुवासै आरो ना मा जाखोथाय कमेन्ट श' जायाखै खोमा कमेन्ट हरदो लोगोफोर ओमफ्राय आङो नासो लाबोदों दिनै हारसिं नालाय एसे माबासै कमेन्टखौनो नुवासै आंना कमेन्टआनो फैयाखै नामा लोगोफोर कमेन्ट खालामनाय लोगोफोर कमेन्ट खालामनाय दे कमेन्टखौ नुवाखै आरोना आंनि आसा नुयो आरोना ओंखाम संनोसै लोगोफोर ओंखाम संनो हारसिंसो नालाय दा एसेयानो थोयो आरोना ओंखामाबो फिसा लानोसै बोरो माथो थांफिनखो आदा हेलौ आदा थांफिनखो माथो आदसा वेलकाम आदा थेंक इउ स' माच खुलुमबाय आदा खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि वेलकाम जासिहरबाय आदा खुलुमबाय आदा खुलुमबाय गुड इभिनिं दासो माबाखादों आदा दासो होखादों औ दासो नै टाइम मोनाखै खरस लायदोंमोन आङो ए आंलाय माला हरनाय एबा बिराद नंदां लेट जाबाय हा माला हरनाय बेबा होननानै सुनायदोंमोन आं आदसा दानि संखादों ओमफ्राय समखौ मोनासै आरोना बिराद नाजादोंमोन मोनासै समखौनो आदसा दासो बाजाराव थांनानै एसे ना मैगं थाइगं माइरं लायनानै फैदां हारसिङै ओंखायनो लेट जाबाय आरो दिनैहाय सोरथो दं रावबो गैया नामा रावबो गैया आदा हारसिंसो बेबि जोंहा गल फैदों खुलुमबाय दासो बाजै फैदों आदा खुलुमबाय थेंक इउ स' माच लेट जाबाय ओमफ्राय सोर आंहा बेलाय दिनै सोर बे बिबि दला ओमफ्राय बिराद लेट जाबाय बाजै दिनैहाय माने आंहा हारसिङै थाबाय नालाय सोर इयो
Adinga हा बे बेबि डला सोर जानारलै गोदानसो होद खोमा फालं लाबादां फालं मा एक्टर बायदि नुथारदों माथो फंबाय हेन्डसाम नुथारदों माथो दिनै आतसा बिदिङा थेंक इउ स' माच वेलकाम नैबे गोजोन मोनाबिलि समाव आंनि लास्ट समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ दासो होदों नामा औ दासो होदों आरोना ओइ माने मोनसे बुस्थु आदा साला बेयाव थांबाय लामा लामा भिडिअ खालामलाबाय थब स्र' होबाय आमफ्राय दा गोदान लाबोनांबाय आं मा जलायलायनाय बोरै जाखो जदों आरोखिना बेखौ मोनगोन नामाथाय नांखानानै सिना बारजों ओरै ओरै मावो खुलिनो हायो ओमफ्राय गोदान सोजायो आरो ना औ माथो उन्दुनो ओंखारलाबाय थाखो आंखौलाय उन्दुनो ओंखारदों मानोथो उन्दुनो ओंखारनाय फुङाव थाब सिखारदों आं दिनै आतसा आंहा दिनै लाइटारखौनो बावबोबावदोंसो हा मानो नांगौसै लायटारखौलाय माबा थाम्फै बायदिसिना सावलाबायो आं आगरबाथि सावलाबायो ओमफ्राय सलाय लाबोनांबाय गैलानो एखमबा नांगौ समाव मोना ओंखायनो लायटारबो बालमुलि दोनफैयोमोन मानसिफ्रा लांखोमाजोबो खावनानै ओमफ्राय मबिलानो गोलोर खोमा मबाइला गिलिरथार बियो गिलिरथार नै अखन्दाया ओमफ्राय अखन्दा फैदों हनै नैबे फिसा आरोना जोंहा सोर बिलाय आइ अखन्दा ब्र'मोन मा थेंक इउ खुलुमबाय वेलकाम हाय उन्दुनोसो अखन्दा ब्र मोन मा गोबावनि बेरायनो उन्दुनो लुबैलाय उन्दुखायाखैबा फाग्ला जंजित गयारि फैदों अन होबाय जंजित गयारिया मिनिफैदों आरो जोंहा फंबाया ओइ अखन्दा नै थेंक इउ स' माच अन थेंक इउ लाइक देट अखन्दा ब्र'मोन जाबाय दे हामथारबाय माथो बे मा बुस्थुलै ना चार्जिं थायो नामा आदसा बे चार्जार बुस्थु गैयाबालाय बोरैथो जानांगौ चार्जारबो थाहैगोन औ लाइट दंब्रा बियो होमबा लाइट दङ मोनसे फिसा लाइट दङ र' ओइ थुनायनां सायाव दा थुनायनां औ ओइ जोंमारबायसो आयौ बाराबो जायो मोनथाम बाराय जायो मोनथामसिम दंब्रा हाब मेगनाव मोदानोलै बेसे लाखो ओमफ्राय लाइक थेंक इउ स' माच अखन्दा ब्र'मोन थेंक इउ अखन्दा मा जामारसिगोन नामा अखन्दा जोंलाय जाजोबखो अखन्दासो जाजोब्बाय होनो टाइम जाबाय थेंक इउ आदसा अखन्दाया होनो टाइम जाबाय मा होनो अखन्दा मा अखन्दा जाजोबखोसै बिदिनोसै बेसे लाखो ओमफ्राय टु ओइटि लादोंमोन खमायदां बा बे फ्लिपकार्टआव मोननायखौलाय बेसे लायोब्रा होननानै बुंबाय 250 हरना फैबाय आं फन पेजों ज्राव ओइटि टु फिफ्टियाव बिग्रानो मोनदों हा 250 मोनदों ओ सुइस दंना गैया बै आखाइयाव दङ ब्लुथुथ दंजोबो बा बैयावहाय दं आरायस'आवनो मोनदों होमबा नाङालै आंनो आंना अनलाइनाव बिहरनाया माबा लाबावदोंसो 450 बिदियानो मोजां आंना नैबे दुप्लिकेटसोलै ओरैनो फसंनो थाखायल' लादों अखन्दामोन मा ओंख्रि जानाय दहाय सानसु माबासोलै अखन्दा जोंना मा होनो होद पानिलाव ओमफ्राय फान्थाव फाजा हायेन फैदों नै लाइक दोन होनना हायेना थेंक इउ स' माच हायेन फैदों दा राधे होनो ओमफ्राय बेबि दला बिदि सना मा जाखो होनदों हायेना होबाय खावलायाव मरनाया ओइ थाबथाखोना माखो आदा कमेन्टआ आंनाव नुवाखैलै ओरै गाहायाव हायेनमोन फैदों हायेनमोन आं नुवा आरोना कमेन्टआ स' जाया आंनाव थाबनो बोरै जाखोथाय
मैयाबो नाङाखै बिदिनो जादों मैयाहायबो राधे राधे होनना बुंदों ना राधे राधे गैयाब्रा हायनिखौ नुवा बै अखन्दामोन मा ओंख्रि जानाय दहाय लबियावल' नुयो आं आदा ओइ गाहायाव आखिथिं गुफुरफोर मेसेजनि बायदि दङ इयाव थुनानै गोजौनियाव खनसे थुना टाइपआव दा नुबाय राधे राधे आयौ माथो गग्लस चग्लस हरदों हाय एन्ड थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय नै लाव लाफादों नाजों जानोसै बबे बोरै लावा बोरै नायनो हा ओइ बाबु लावखौ नायनो मोजाङै देखायलाय लावखौ ओरै गोजौ थिखोलाय लागाव भुमिखा हायेन सना फैदों नो जा माबाया बेबि दला हायेना मा होनो गुड मर्निं टेस्टिं हा टेस्टिं हेलौ चेक बेबि ए सोरनि होनना बुंदों हा एबिया सोरनि होनना बुंदों नोंनिसोनो नोंखौसो सना होनदों मालाय हा हायेनखौ सना होनदोंलै मालाय बेबिया आतसा भुमिखानिसो होनदों भुमिखानिसो भुमिखाया मोजां मोनजाथारदों बिदिखौ नङाफ्राय माथोब्रा आतसा भुमिखाया एसे बेबिया मा होनखो देलाय लाइखौ नायनि मा होनो नुवाखै लावखौ नाय ओइ दिङा लावखौ नायनो होनना हनै दिङा ओइ लावखौ नायबावनो नै अखन्दा ब्र नों आंनि कमेन्ट फराया सा अखन्दा होनना बुंदों फराया दा अखन्दा होनदों जानो खामानिसो मावदोंलै बियो अन होनदों जोंहा भिडिअ अखन्दाया भिडिअ अखन्दा माबाखौ सलमुथि मेदामखौ माला देरायदों नोङो भिडिअ अखन्दा हायेना मा होनदों सनिया कुइनासो समायगोन बेबो समायगोन एक नाम्बार बेथ' समायथारगोन सनिया कुइना ना ओमफ्राय थोस नों भुमिखा नङालै सोरखौ बुंखो हायेन सना होनदों नों अखन्दाखौसो बुंदों आं आदसा आंखौसो होनदों अखन्दा आं लिरग्रा बायदि लिरना हरब्रा नोंसोरथ' फरायनो रोङा आं हरनायखौ नों हरसै आं हायनो हाया फरायना देखायनि आंनि बायदिखौसो दे खिन्थु हायेना मा होनदों बेबि दल नोंखौ नङा होनदों आदसा बेबि दलखौ नङा आरोना सनिया कुइना आंनि जाबावनोसै नोंनिसो एबाराव जासिगोन हायेन दा मा खबर हायेन दा मा खबर होनना बुंदों अखन्दाया हायेन सना होनना बुंदों आरो निग्रुआ गारना खारबाय बेखौनो निग्रुआ गारना मालाय गोदान लालायबावबायसो पेर होनबावबायसो फेमफा गोदान दामनो मोनबावबायसो मालाय सिगारेट गोदान सोबनो मोनबावबाय सिगारेट गोदान सिगारेट गोदान सोबनो मोनलायबाय
อะไรमोनबाय मालाय अखन्दा र' नोंखौ मा होनदों खावलायाव मा होनोब्रा हख्लायनोसै आंहा थिखालाराव ओमफ्राय जोंहा बेबिया मा होनदों लावआनो फान्थाव साइस माथो होनदों औ लावआनो फान्थाव साइससोथ' आरो हायोना मा होनखो र'आ एसे मिथिदों सनिया कुइनखौ औ बेबि दल हा होनो आरो हायोना लागाव लागायना अखनबा मा खालामदों नोङो ओइ आदा ना लाबोदां ना बरिया साबेसे जागोन नैबे नोंखौलाय हारसिंसो हारसिंसो औ नैबेखौ मा ना होनो ना बामि होनो दा मोनबा ससे मोनबोदां लकेल जासै हारसिंसो नामा होनदाना मानसिफोर गैया साइडआव थांबाय ए सानबानि उनाव फैगोन ना बामि बायोलै लकेल माबा मोनदोंलै दिनै ससेल' मोनबोदों आदा खावब्ला थाब थांबा मोनबोजोबगौमोन ना बामि लकेल खावब्ला सेन्टाराव नेना दं आं अखनदा आदसा नेबाय था अखनदा इयावनो नेबाय था हायेना खावलाय हमलायनो नायखोदावबाय दिङा थांसै आं होनदों हनै थांसै दे नोंना आयै जिउ मानो दानो थांनारखो आंखौ गारनानै हालाय हाफाय ओंखाम संनाङा मा संबाय आनोलाय औ ओंखाम उखैसिगोन ना आङो नों गारनानै थांबा दा ओमफ्राय सोर संनानै जाहोगोन आंखौ औ बेयावनो जालांखाबानो जायो एथ' आराम ना सा लाबोदों ना ओ आङो गारमारसिगोन जै आफा इसोर गारनो नाङा दै नों आंखौ खावब्लायाव नेना मोनालै अखनदा होस नों बामि जाया आं बामि जाया आयसा दा गैयि नाखौ खमलखाथ खमलखात जायालै होननांगौ आदसा आयसा गैयि नाखौ जायानो बेनोसो रिमोनलायो आयसा गैयि नायासो लाफा खारैफोरजों खथ्थ' गोथाव जायो ओं लाफा खारैजों खुसियाजों नास्रायजों बिराद मोजांथार गल गल जायाखैना आदा ना ओहो एखमबा गल गल जानानै होयोलै आंना रुमावहाय एसिथेन्ट गोदानाव जिरायनो मोननायखाय जानाय नङादां जानो आरो मिथिला बेनोसै आरोना भायग'आ खुसिया ना बायदि हो खुसिया ना बायदि औ खुसिया ना बायदिथ' आरो औ खुसिया नाखौनो होनखायो खोमा हाब जिया बाबु ओ नोंबो माथो मोजां खिथु सोमावनो रोंथारबाय हाबाब बबाव नुलायखोब्रा थारैनो नंगौ माथो नोङो हिर'सो हेल' हिर' खारबो थिङानाव सौग्राव फै फै बयबो फै दिङाया सनिया कुइनखौ लानोसैनो हाबा जानो रेडि जाखादो आं मा होनदों थांनोसै आं थांसै होनो हनै
बेबि दला आयै मानो थांनो जायाखै दानो बेफोरनि जाजायोना जाजाया आदा हा मा बिलाइ बेफोरनि जाजायोना जाजाया मा मैगं बियो माबासो फालें फालें औ बाजिसो खालामनो नागिरदोंमोनलां दानो ओमफ्राय हिर'सो मा होनखो आइदि दाबायदो दे होनो आइदि दाबायनांगौनो बेबिया मा होनदों आं थांसै ओमफ्राय हिर'आ मा होनदों बोरो आइदिया आइदिया बोरोनो मोनगोन जोंहा मोनगोन आइदिखौ ओमफ्राय एम मोनथाय फैदों मा मावखोरा दिङाब्र'नो मैगं हादों मैगं लोगोफोर माबा दिङाब्र'आ सनिया कुइनखौ लाबोसिनो बिदिनो हाबानि मैगं थाइगं हागासिनो दं औ ना बेदर औ मा जालु एम्बु खुगा लाव फान्थाव आलु लागाव बान्दा कफि मुला मैद्रु लाफा मैद्रु नै जोंहा एसेमाबो होबाय होलायबाय नटिफिकेसन फैबाय हनै लागाव साहाजोब बेना थामनेला हा एस एम ना साहा जोब थामनेला साहाजों ओ हनै नार्जारिया फैदों नोंना सनाया हनै सना फैदों दा आरो कमेन्टआ औ स जालायबायलै र' ओइ जिउ सफैनो हादों थेंकिउ स मास खुलुमबाय खुलुमबाय जिउ माथो थेंकिउ स माच रुमाव जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बहा ओइ दं आंना जिउनि आसिया बेबायदि आतसा लावजें लावजेंथार बे आंनि जिउनिया ओइलाय गाहायाव दङ फैदो आदसा आं मोथैया लानोसैलै रुमाव आदा दंना बेखौ हा लानोसै औ लानोसै आदा बेखौ दे लादो दे बैसागुआव थांबा लायनोसै आं औ लायदो दे होसोजाबानो जाबाय आरो ओमफ्राय गावसो मा सानो मिथिला ओमफ्राय होसोबा खारस्लाबनो हागोन फा हा होसोबा खारस्लाबनो हागोन सोर खारनो है बे लायाबा होसोखागोनथ' बियो खारनो खारस्लाबनो हागोन खारफागौबाथ' लागोन खारफागौबाथ' लानाय नङा ओखिलै बोरै जाखो जिउ गारमारबाय नामा नों आंखौ साननैसोआवनो बबाव गारहरखोलै बा जानो हागौ दाखोर गारग्रा जायगायावसो गारहरखोना माखो ज्रावनो बोरैबा डासबिनफ्राव औ
जोंनाबो मा मोना न'आवहाय ना लायदोंनो बिराद मैथाजों जादों मैथा जानो लुबैथारदोंमोन गैया। ओंलै मैथा मोनजाबायनो मालाय। अमासो जाखोना आमासो जाखोब्रा आया दिनै माथो गोथाव होनदों खोमा बिमादैया आनु लादो दे आनुवा होनो इन्दि बिलाइ मुथा खादों आं बा इन्दि बिलाइ मुथा खादों एम्फौ दंलै होमबाना जाहैनांसिगोन। बिसिनाव एम्फौ दंलै अनलाइनावसो माबानांसिगोन बेनाव फाथायनांसिगोन अनलाइनावहाय बिहरनांसिगोन। आमाया सोरबा आमाया लाइक होनना बुंदों। एमा थेंकिउ स' माच वेलकाम जोबोद गोजोननाय थाबाय। हिर' सना होनदों थेंकिउ स' मालाय माच नै माबाया गुड इभिनिं। आनुवा नोंखौ हिर' सना होनहरदों मालाय बिमादैया अके होनदों। थिनबायबोलै नै जोंहा अनुजिउ गैला नोंनि बिबार बारि आंनि लांगोआव नेयै नेयै नोंखौ नेबाय थायो गैया सिङासो बायलाय लांबाय। बिबार बारियाव नेनानै लाभ इउ थेंकिउ स' आदा माच आदा होनना थेंकिउ स' माच। मिनिदोंनो अनुआ आदा होनना मिनिदों माखौबा मोसादोलै दिङा हा मेथाइ मोनसे दामना मोसालाय हाब मा खिथु मेथाइखौ सोमावनायखौ दामनांगौब्रा हा खिथु सोमावनायखौलै आदसा ओमफ्राय कपिराइट नाङाथ' नाङा र' नायनि बिमादैया होनदों एम्फौ खांदों नामा आनैसो औ एम्फौ खांदोंनो मालाय। आखाइ हमै हमै होननायखौ दा मोसा आदसा नोङो रावबो नायस'नाखैलै साला आं नायस'नाया मोजां नायदोंब्रा जादों गाहायावसो दंहैयो। कमेन्ट हरदोंमोन आं दाखालि औ दिङानि हाबा मालामोन जाबावगोन माला मोनजाबावगोन होनदों। माथो नोंसोर सानैजोंसो देंग्रेद्रें होनसै मिनिग्लाबदों बिदि होननानै आं सिनि सेरसे हरगोन दे हाबायाव आंथ' सिनिबो लोंखाया नङाबालाय आं लोंग्राबा बुरजा हरगौमोन आं ओमफ्राय संख्रि आदा हरफानोसै आं लोंहैनो एम्फौजोंनो हाबा खुंनो हागोनथ' नै मर'नो माबा बुथारबाय नामा एन्टिग्र' औलै बिदि देनजार उन्दुखादां लागाव जोंहा बाबु जोंखौबो खोना होब्रा एसे ओरैसै लागाव ओइ लागाव बरिया जाया बे जायो मा सावन्ड गैयै मोसाखोब्रा बेलाय बरिया सुपार होखाव लागाव लागावा लागाव गानखौ एसे खोना होबा मोजां जागौमोनलै होथार लागाय दिला बुलथुद दिला माथो केजि माइरं हरगोन आं लागाव होदों अनुवा मिनिनाया खिथु सोमाव खिथु सोमावनाया दा मोनफैयाखै नामा लागाव होथार लागाव माथो होदों खोनायोबो बबा दानसै
होनाय बबानासो लागायो राव गैयै फावथिना माथो जादों दे राव गैयै फावथिना होखायो बियो लागाव सालाखौहाय आरे बिदि माबानानै बारा खर'खौ साफ्रेद्रायना लानाङा बा नाइस डान्स होबाय थब्ला चिरां नाइस डान्स जोब्बाय माथो गानखौबो खोनायासै गैला जोब्बाय गाना बबा डान्स गानखौ होनजोबनाय खोनायाखै ओमफ्राय माथो खोनायाखैथ' आरो जोङो आइया गान होदोंथ' फुल गैया ओमफ्राय बे मबाइल खाथियाव लाब्रा बे खाथियाव दोन बरियानो खिथु सोमावनायखौ मोसाब्रा आदसा बेखौसो औ र' होमबा आं बेखौ लाबायल' होफिनना थाथों आं थिथें थिथें होनलायनायखौ लागाय खोनादोंना खोनादों खाथियाव लाय मबाइल खाथियाव लाय खोनादों ओरैबा थाबथा थाबथा जायो माथो गाना थाबथायाखै अ नेट गैयादां बिदिनो जागोन खोनादों हायोना दौनो औ खोनाबाय अ अ खोनादोंना खोनायाखैथाय एबार खोनायासैलाय थिथां एबारलाय थिथांनो हनै थब्ला फिसारा खोनादों जेना गाहाय खालाम गैला नोङो दुगैखानाया गोलोमफ्रुजोबसिगोन लागाव थिथां थिथां होनलायनाय लागाव होथार होथार कपिराइट फैबाथाय गैला आरो नोङो खिन्थु एक्टर जानो हागोनलै नोङो लागाव समिर गयारि फैदों हिट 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 ब्र होनना बुंदों लागाव कपिराइट फैयोलै बाब्रे बाब्रे बाब बाब्रे बाब हादिदग्लानि मोसानाय हादिदग्लानि मोसानायनो कमेन्टखौनो नुवाखै बियो कमेन्ट श' जायाखै बेनाव दे कमेन्ट फरायदो आनु नोंनि बोराया मा जाखोलै गैला माबा हमबोबायनो दहाय बाजाराव थांनायाव
आनु बोरायाथ' बाजार थांनो माबा हमबावबायनो आनुखौ मोसा मोसा बुरखायगासिनो मालाय थेंक इउ गासैनिसिमबो आनुआ बोरियाव ना नागिरनायसो मोसानाय हानो मोनाबिलि समाव रेसिडेन्स लागायबायलै आदा बरिया बरिया सुमित बिरा मोदै बिरा मोदाय अरदोंनो औ मिउजिकखौ खोनादोंना खोनायाखै आदा नंगौ नामा होनहा एफा एफा खोनायो ए माबा नेटानो मोजां नाङाखै बियो नांगौ नामा कपिराइट फैबासो आलु जासिगोन औ होद बेफोरखौ नाङालै आंनो सुमित नों मोसानो रोङो ना रोङा नामा दिङा बायदि जानोबोलै हनै सना एमा फैलायबाय हेलौ सनानो हेलौ सना थेंक इउ सो माच थेंक इउ खुलुमबाय गुड थेंक इउ सो माच दिनै बरिया संनानै जानोसां हारसिंसो मा ओंख्रि संदों आदा नोंस्राबा जानो सङालै आतसा हेलौ थेंक हिर' इउ मा मोसानाया थेंक इउ खुलुमबाय जाखोमाखो वेलकाम नैबे गोजोन मोनाबिलि हाय ब्र' समावहाय नुजाफैनो हानायनि गोजोन थाखाय मोनाबिलि ब्रेकआप जानाय गान मोसालाय र' दुखुनि एसे ब्रेकआप गान जानाय मोसानांगौनो एसे हा ब्रेकआप जानाय गान ब्रेकआपनि मोसानांगौनो एसे औ आतसा दुखुनि एसे आतसा लाइक दोन ब्र' दे गासिबो मोसाबावदो जागोन गासिबो हनै जागोन आनुआबो मोसाबावनो थिनबाय हनै नोंखौ खावलाय खुगा हमथेलायबोखोलै सना एमा सुमिता माखो आनु आं रोङालै नै मा खालामदों ओंखाम ओंख्रि संगासिनो बियो मोसादोंबो ना दसे थाबा मोसानाय नुबावसिगोनलाय बालाब गानै थांखांबाय बालाब गानै एबार लाब्रा डान्स मोसादोनो हनै सोरनि थिननायखौ मोसाबावगोन नोङो दाना लाब्रा डेन्सबो मोसानो थिनबाय दुखुनि ब्रेकआप जानायबो मोसानो थिनबाय सोर बे उन्दुनाया सना होनदों जानोलै सोरथाय मा ओंख्रि संगासिनो ब्र'नो नाजों माबानो मा होनदोंमोनथाय फालें मैगं नामा सुमित दिङानि हाबायाव मोसादे होननांदों होनना बुंदों ओइटिभिआ आंहा नुवासै मोसानायखौ होनो आदसा मोसाफिनगोनथ' नायबाय था लिंहरब्ला थांगोननो आदसा दिङाया हाबायाव लिंहरबा फैगोननो सुमितआ उन्दुनाया दिङानि बाबा औ नोङाथ' आङो दे मोसा मा र' बरियानो खेबसे फ्रायनो औ सुमित लागावबाय लागाव
सुमित नोंखौ लेंहरखागोन ना होनदों लागाव जोथोन नुवाखै नाय गोसो होनानै नाय रायजोफोर फै बयबो हाबफै फै जायफोर बाहेरायाव ओरैनो दङ बिथोराव हाबालासिनो फै हाबबोदो एमबि जोब्बाय आंना होनदों आदसा एमबि जोबलाय लायथारा मोसानाय नायनानै लागाव एलबाम देखायदों दिङा एलबाम औ एलबाम देखायदों फै जायफोर टिकेट लानानै ओरैनो बाहेरायाव दंलाबायो फिल्मफ्रावनो बिथोराव हाबबो आरो नायफै गोसोबायदि जिरायना फै सनायबा वाव आंबो दोंसे एलबाम बानायगोन नोंजों सना आदसा खोनादों दा खोनादों दे सुपारहिट ब्र एलबामनि नामा दिङा औ एलबामनि नामा दिङा सुमित नायना उदै गबाय नामा जानो आल्लाह हाफिज वाकबार आल्लाह वाकबार गोमाव फाग्लाया जेम्स एक्टर बायदि नुलाय लांथारबाय आं सुपार हिर'खा औ लेंसिगोनबो नों र' गथ' दिङानो आल्लाहनो एलबामनि नामा आनु दिङा औ एलबामनि मुङा आनु दिङा जोमावाथ' रोङा बिदि मोसानो जोमाव सावब्र' रोङो नोङो दिङा बायदि जादोंथ' औ जादों बरिया माथो रोङोरा फाग्लाफोर होननांगौ है रोंथारालै नोङो दिङा बायदि दिङाजों हागोन नोङो कम्पिटिसन होबा दुबा सफै ओइ दुबसाव फै गंसे अरां होना जोब्बानो जादों जोब्बा बयनिसिमबो साबायखर थाबाय नोंबो मोसादो उन्दुनायाबो होनो आं मोसानो रोङालै आं मोसानांगौआसो जायगायावनो हासुलाजोबगोनसो आदाया नायनानै खुदै गजोब्बाय होनो आदसा नंगौ नामा लागाव बङाइगाव
बरिया जाखादों औ बरिया जाखादों आं कमफु लाबावनायसो गुमै सावब्र' नाथिया नंगौ नामा सावब्र' नों मा कमफुनिसो रोंगोलै दिङा बायदि मोसानो रोङा नोङो जोदावलाबायनोसो रोंगोन नोङो लाब्रा डेन्सखौसो सुमित मा होनो नायनानै कमेन्ट लिरनो बावबाय नामा होनो बावबाय बियो गोमावा मोसानो रोंखायो लाव मोखाङा होनो आदसा र' लाबोगोन आं मोसानाय आदसा लागाव लाबो नोंबो दिङा हेल' होबाय थादो दे बाबु आं एसे बेरायनि आदसा दे आदा दे औ ना दे लाबोदों बाय बाय औ दे बाय दे सोरबाफोर हाबफैबा फैदो ओइ फैद' जोंहा जिउ फैद' थेंकिउ ओमफ्राय लागाव सुगाव मोसानाय लाबो जिमाव आदसा औ लाबो आरोना बिदिनो गोलोमबायसो दानिया गोलोमबा जोंहा जिउ ओमफ्राय जोंहा जिउआव केमेरामेन गैया आवसो थायो आं आदसा बिदिसै ओमफ्राय आं हाबानि हाबनि र' आदसा दे हाबदो ओमफ्राय आंनि कमेन्ट फराय आदसा फरायगोन ओमफ्राय दे आं हाबनि औ दे हाबदो बाजै हाबदो आंबो एसे फोददा खालामसै हाबदो आरो ना ओमफ्राय जोंहा दे आं हाबनि होनदों ओमफ्राय आंनाबो बायदि सल' गान मोसानायलै होनदों औ मोसायोलै होनदों मोसायालै आदसा दे मोजां भेरि गुड आंना स्टेन्ड बायनानै गोदान लाबोनांदों मबाइला गोदानसो लाबोनांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय सोरहाबो हाबदो नै जोंहा सासे हाबनो फैबाय लिंहरखादोंमोन ओमफ्राय कमेन्ट फरायफिन आदसा गोजौआव थाबाय दे होननायनिफ्राय आदसा बै आदा थांनायनिफ्राय हेल' दिङा सना हानसाम थेंकिउ स' माच औ हिनसाम आयौ जा मोजां नुदों सना नोंखौ आयौ सोरखौ होनदों आंखौ होनखोना माखो ओमफ्राय आं हाबनि र' औ दे हाबदो आंनि कमेन्ट फराय आदसा फरायगोन दे आं हाबनि आदसा दे आंबो बेबायदि सल' गान मोसायालै होनदों आदसा बेबायदि गानखौ सोलायाना ओमफ्राय जोंहा कमेन्ट फराय फिन होनदों आरोना ओमफ्राय थाला आं आयौ मानो आयौ रागासो जोंबायलै जिउआ नै बेना लासाव रागा जोंलै जानो बिखा गुलुब मोनलायलायो बिखा गुलुब मोनथारो दा बाजै थुलु दुगा देखायदों आयौ सोरखौ होनखोलै जिउ आंखौसो होनखोना सोरखौ रायखोरा जिउ दा रागा जोंबायलै आयु अनु नेनानै था मेथाइनि मुं बुंदो सना बुंदो आंखौ फाग्ला आदसा बुंदोना आंखौ फाग्ला बुंदोना आंखौ फाग्ला नों आंनि फाग्ला बिदि जानोसै गेमाव होनोसै मा ओंख्रि संदों अ नासो नै ना दं आलु ओमफ्राय लाव दं भिन्दि दं माखौ जानो गोसो बायदि ओमफ्राय बे नङालै आदसा बुङा मानो होमबालाय
दे नेनानै थाबाय जोङो नायनो आरोना आयौ हाहाहासो होनबायलै ओमफ्राय जोंहा आं खोन्दोआ आदसा जोंहा गैया दिनै फैयाखै ओमफ्राय मिनिजोब्बाय लागाव बुंदो सना बुंदो नोंखौ फाग्ला बुंदो गलिनाय गोसो गलिनाय गोरबोआ सुग्लायाबा आं मा खालामबावनो आदसा बेखौ दे लाबो जों नेनानै थाबाय अराय सम जों नायलांबाय थागोन बयखौबो सापर्ट खालामगोन जोङो नेनानै थाबाय माला नुगोनखौ आसा मिजिं थिबाय आरोना ओमफ्राय आंहा ओंखाम जासोयोखि आयै हारसिं जानोसैलाय बि दाना हारसिंनो दा आंनो खुरनानैबो दाहोयोब्ला जिथि खुलुमबाय आयौ दा सफैदों थोद बिदि मोसायो सेस नुसनफैदों होनबा आं दहाय कमेन्ट नायाखै दे आदा दंमोन नालाय ओमफ्राय नोंना बिमाया नायदोंबा जा नायखाबाय बे आदसा नायदोंबा नुवाखै आं नोंना ओमफ्राय ओमफ्राय बाजै माथो हाबासै नोंनिखौ लिंकखौ नुवासै जोंहा भिडिअ नायना हो दे ओखि आदसा दहाय फुङाव नायदों आरोना र' नायगोन आरोना ओमफ्राय जोंहा दहायनो फैदों आं नों मानो आदसा थेंकिउ ओंखाम जासै सना फैदो अ दे खुरनानै दोनदो थांसै आखाइ सुनि र' ओमफ्राय हिट जादों ब्र' थेंकिउ सुमित ब्र' थेंकिउ दासो होबावदों आं मोनसे आदसा थेंकिउ वेलकाम बा हरबावा आयु माखौ हरबावा आंखो ओमफ्राय आंबो ओंखाम खुरनाय संनि दै ब्र' होनदों आदसा दे ओंखाम ओंख्रि संनि दै होनदों आदसा संदो दे ओमफ्राय जोंहा आंखौ 700 खालाम हरदो दे आयु आइदियानो गोजामजोबसै आंनाव गोदान गैया आरो ओमफ्राय जोंहा मा होनदों लाइक दन थेंकिउ खुलुमबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बोरो खमाय लायखोलै आयु माया खमायखो ब्रादार आंनि बायदिसो खमायजाबाय नामा साबालाय ओमफ्राय आदसा थेंकिउ आदसा खुलिगोन सनजि खुलिगोन आरोना लासै ओमफ्राय मानि टाइमखौ मोनालै सनजि आंलाय टाइमखौ मोना आरोना आइदि हरदो होनो बाजै रंजालि आयै आइदि खुलिनाय गैथ'वा आयै खुलिगोन मिथिया आं मालाबा मिथिया आं मालायबा बोरै
खमायखो आच्छा बेनोसै आरोना जों माथो मिथिबावनो आरोना बेनोसै ओमफ्राय हरला नामा खि होनदों आयो नो जिमाव ब्रादार हर ओमफ्राय जोंहा फामि ब्लग खुलुमबाय फामि ब्लग थेंक इउ सो माच वेलकाम नैबे गोजोन मोनाबिलि समाव आंनि फेस्लासआव नुजाफैनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय अ थेंक इउ सो माच मा खालामदों आदा लाब्रा डेन्स मोसादों ओंखाम ओंख्रि संदों दहाय मोसाबाय एसे गोलोमजोब्बाय सेस नायजाला नै ओरैनोबा बिराद गरम बे जायगायाव ओमफ्राय मा होनदों बिदि लाबो आं खुलिना होनि दसेनो जायो आयै खाथियाव दं माथो खुलि जागौमोनलै आइदि नांगौ मोनबाव खैना नामा आं आच्छा मोनजोबाखै आं होनदों आरोना मोनगोन लासैनो र' नायगोन आं नोंनाथ' बेनोखा नामा गोसोआव दंखायो ओंख्रि संदां लोगोफोर थेंक इउ खुलुमबाय बाजै थुलुनि थेंक इउ स' माच इनभाइट खालामनायाव सफैनो हाबाय जोबोद गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच बाजै थेंक इउ जाखांबाय नामा बाजै आच्छा थेंक इउ बाजै औ जाखांबाय गोजोननाय थाबाय जोबोद गोजोननाय थाबाय खुलुमबाय गिबियावनो ओमफ्राय ओंखाम जाबाय नामा अ जाथ'वाखै दासो मोनसेल' मोनदों नोंनिखौ सना आच्छा मोनसेल' मोनदों मा ओंख्रि आलु ओमफ्राय ना दङ आरोना ओमफ्राय मा ओंख्रि होनदोंना औ बेनो आरो ओंख्रिया ओमफ्राय जोंहा फामि ब्लगा मा होनदों आंनोबो हरदो दे आदा आच्छा हरगोन लासैनो ओमफ्राय रंजालि अन थेंक इउ आइदिखौ औ दे हरगोन ओमफ्राय हरदो मोननैसो थुखेना आच्छा दे लोगो खालामलायदो ओमफ्राय मैयाबो हराखै गावहा हरनो होननाया आच्छा नायदोंथ' ओमफ्राय जोंहा अन थेंक इउ र' मोसानानै गोलोमजोबबायसो जाला ओमफ्राय बरिया सोरनिखौबा खोनादोंना मोसाखादों खोनायाखै हा बरिया मोसादोंदां बरिया मोसादों आच्छा आं लाजिबायसोलै मोसानाया बरिया जादोंदां आच्छा रोङालै लाजिबायसो आं सेस ओमफ्राय अन थेंक इउ स' माच आङो फैनोसै आरोना थांबाय माथो बाजैयालाय आच्छा खोमसिबो जायो खोमसि जादों थांबाय नोंलायलायदां खोमसि जानायखाय अन थेंक इउ सोर सोर दङ दङ मानसिफोर दङ मेरला दङ साथामसो दङ ओमफ्राय जोंहा जिथि दं ओमफ्राय आंहासो नुदिया आदा मोसानायखौ नुवासै आरोना लास्टाव देनां हगारबा नुसिगोन आरोना दाहायफोर ओमफ्राय फार्स्टनिफ्रायनो मोसानाय दं एसे ओमफ्राय जोंहा जिथि अन थेंक इउ दे खनसे मोसाबाव आदा आच्छा दे मोसाबाव आदा आं नायनो प्रिथि थेंक इउ ओंख्रि संदों आरोना आइदि बिदों आरोना ओमफ्राय अन थेंक इउ प्रिथि ओमफ्राय फामि ब्लग अन थेंक इउ औ जोंहा फामि ब्लग नोंहा आइदि मोनबाय आरोना थेंक इउ स' माच बाहायबो दं मोनफैबाय ओमफ्राय जोंहा अन थेंक इउ फामि ब्लग अन थेंक इउ दे हरदो दे हरगोन 99 जासिगोन 299 जासिगोन अर्डार खालामसै जोंहा फामि ब्लगनो आयौ बिराद भिउस थांदों मालाय भिउसआलाय थाङो साबानो गैया 300आनो जायाखै
on दे हरदो होनदों on दे on thank you टाइम जाजासिमागोन दे आं आगै औ दे ओमफ्राय आंबो थांगोन बाजै आं थांथारगोन मैया बिजिरना होदोंब्रा जेबो जायाखै लास्टावहाय इमान खस्थ' जादों on thank you so much ओमफ्राय on thank you जागोन दा आदा थेंक्स आচ্ছা जागोन आं हरबाय आरोना on खालामसै नायगासिनो दं औ मा होनदों खोनादों बुं आंनि टाइम औ जाजासिमागोन खोनादों दहायनो खोनादों 8टा 8टायाव दाना 8टानिफ्राय होगोन औ आंबो दे औ हा दे आंबो थांगोन बाजै थांगोन 8टायावबा जानोसै ना टाइमा ओंख्रियाबो बिमल मोननोसै फा आरोना अनला जाबाय जोंहा सानैबो अनला जाबाय मोसानाय नायनो बिदोंमोन नामा सोरबा थेंक इउ स' माच बिमल थेंक इउ स' माच थिनस' खालामदो दे औ जागोन गासिबो जागोन थिनस' जागोन थेंक इउ 1K खालाम हरबा आयौ लागा हरैसै मा देन्सखौ मोसानो बिदोंब्रा नोंसोरलाय थाबथाबायसो माथो थाबथाबाय लागाव मानो थाबथाखो हा मानो थाबथाखो होमबालाय गानखौ बोरै खोनाबावनो मोसानो आंनियावसो नागिरनांगौलाय आंनियावसो थाबथाखोना नोंसिनियावसो थाबथाखो आंनाव थाबथायाखै नामाथाय मिथिला खोनादों ए लोगोफोरखौमोन हरलाय थाबथादों ना मादों दे आंनियावसो बिदिनो दे थाबथादों सारि मोसादो दा आंनाबो दुंबाय मबाइलाबो 1 घन्टा जाबायना ओमफ्राय बोरै कमेन्ट हरनायथाय आंना कमेन्ट हरजानाय नङा नोंना नोंना कमेन्ट हरजाया फरायनायल' जायो कमेन्टखौथ' आं ओमफ्राय नुयो खोनादों ओमफ्राय आं कमेन्ट आं हा रायलायनायखौ खोनादोंना बाजै ना लोगोफोर खोनादों दा रायलायनायखौ खोनादों होमबालाय थाबथा थुबथा दोंसे खोनादों मोसाबावनोसै आं होमबा दोंसे मोसाबावनोसै आं भिडिअखौ खोनागोनना खोनाया हा खोनादों मिउजिकखौ खोनादों
Banyak sama masa. Beda banget. Banyak yang banget. Amra soja kenapa aku komen जोब्बाय बाजै मेथाइया मा जाखो आंनाव थाबथाबाय थाबथाबाय आरो आं बिदिनो बे फिथाइ होनो आयो खमाया थाबथाखो माखो आस्सा खोनाबाय औ खोनादों आं लेंहरनाय मानसिफ्रा फैदोंना फैयाखैथाय जानो आरो फैयो खोमा एक्टरखानो ओमफ्राय जोंहा बरिया आयौ गोजौआव थाहैजोब्बाय फैदोंथ' कमेन्टआ श' जादोंलै थाबथाजोबदों कमेन्टआ गल गल जादोंनो आयौ गल गल बिदि जादों गल गलसो सेक्टर होनदां फैबायना फैयाखैथाय फैबाय बाजै मेला मानसि फैबाय मा खालामबाय थादों नों ओंख्रि संदां ओंखाम ओंख्रि ओंखाम मोनबाय ए मा ओंख्रि संदों औ ओंख्रियाबो मोनबाय नाजों आलु होबाय आरोना नै आं लेंहरनाया फैबाय दे हा आगै औ आं लेंहरना फैबाय नै सारुब बसुमतारी आच्छा थेंक इउ स माच खुलुमबाय जोबोर गोजोननाय थाबाय गोजोन खोनादों आच्छा थेंक इउ गल जेखाइ खबाइ बाजै थेंक इउ स माच ओमफ्राय अन थेंक इउ जेखाइ खबाइ जोंनि नार्जारि थेंक इउ रंजालि अन ओमफ्राय अन थेंक इउ आयौ आदा हाखाया मोसानाय मोजां रावबो नोंजों रावबो ओरैसै जाया कमेन्ट हरनो जानहाबो दिङाया ओरैसै रंजालिया थेंक इउ जेखाइ अन थेंक इउ बरिया फामि ब्लग थेंक इउ नायखुमादों नोंखौ आं आयौ ओरैसै आयौ नायखोमादोंनो नै प्रब्लेम आंना दिङा आस्था प्रब्लेम ओमफ्राय जोंहा बरिया थेंक इउ फामि ब्लग बरिया अन थेंक इउ एक्टरखा ओरै
अन थेंक इउ नै आं फैबाय सना थेंक इउ खुलुमबाय सारु बसुमतारी थेंक इउ वेलकाम जोबोद गोजोननाय थाबाय दिनै एसे गोदान खोमा नामा सारु ग्रुपआ सारु बसुमतारी थेंक इउ जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ वेलकाम नोंथांखौ बरायबाय ओमफ्राय गोदान बाजैयानि चेनेलखौ साब खालामनानै कमेन्ट गालांदो रिटार्न मोनफिनसिगोन आरोना ओइ आं फैबाय सना आदसा थेंक इउ फैबाय होनना बुंदों आरोना बारा सारुबा थांसिगोन ना माखो कमेन्ट हरासै कमेन्ट हरासै गाहायावल' नुदां मोनसेल' थांखोना माखै ना नायखोमाखै आं फैबाय होनदों आरो ए नों खैथायाव दोनगोन आगै नै 8:06 जाबाय आरोना दोननोसै ओमफ्राय बाजै आंबो दोननोसै टाइम जाबाय गोलोमलायबाय ओमफ्राय नोंनियाव नों थाहैसैलाय दोन आं फेसियेल बि होनांगौ ना होनांगौ नोंसो माखौ होयोथाय जिखुनु हा नोंसो माखौ होयो जिखुनु होनायदो आं फेसियेल बि होनो बायो ए होनबालाय बायोबा नोङो बेखौनो होदो नों होग्राखौनो होदो होमबा बायबाय लानोसै नामा बाजैमोन दे होमबालाय ना नै ओरैसै दे मोजां मा जादों आदसा होमबा बायबाय लानोसै आरोना बाजै ना नों होनोसैबा टाइम जाबाय दा औ दे ओमफ्राय नों बायबाय दोननो लानोसै खुलुमबाय औ दोननोसै आरोना खुलुमबाय नों दोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरनानै दिनै मोनाबिलिनि फेस्ला बे समावनो लाखिनो सानबाय लोगोफोर बाय लालायदो बयबो ओमफ्राय बाजै ना नैबे बाजै थुलुंनि अफिसियेल मोन ना बाजै ना अफिसियेल मोन ना थुलुंनि सारुबा अफिसियेल मोन दा निल बे हा औ दे बाय लालायदो लोगोफोर सारुखौ होनदां गुड नाइट बाजै थुलुं आंजोंहाय इनभाइट खालामनायाव लेंहरनायाव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद थाबाय बाजै थुलुंनिसिम थेंक इउ स' माच गावनि बेसेन बाय गोसा समखौ दोनथुमनानैबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय खुलुमबाय बयनिसिमबो दे बाय ओमफ्राय थेंक नै इउ बाजै थुलुंनावबो थांदो आरोना आंबो थांसिगोन आरोना दे बाय लोगोफोर गोजोन मोनाबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैनि फेस्ला बेयावनो लोगोफोर बाय नेक्स्ट लाइभआव लोगो मोनसिगोनलाय बाय